United Forum of Action Dibbini जानानै जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां United Forum of Action Dibbini फाइनेन्स सेक्रेटारि नोंथां, नुजाथिफैनो हानाय United Forum of Action Dibbini गाहाय आफादगिरि, लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि United Action Dibbini दैदेनगिरि साफ्रोम नोंथांमोन आरो नुजाथिफैनो हानाय नावहिरुवा ओनसोलनि बर' रायजो राजा नोंथांमोन, गिबिसिनथारावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया थोंजोङै जुदि बुङोब्ला जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव अर्थात बिटिसिआव अर्थात जोंनि हायाव खौसेथि, गोजोननाय आरो मानसिनि जौगानायनि थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। जों नुदों दिनै जोंनि ओनसोलफ्राव माबायदि अबस्था जानानै दङ। जोंनि गेजेराव खौसे गैया, जोंनि गेजेराव गोजोननाय गैयि जादों, जोंनि गेजेराव दिनै मानसिनि जौगानायाव हमथाना लाखिनाय बायदि जों नुनो मोनदों। बेबायदि माखासे सिंनि समस्याफोरखौ United Forum of Action Dibbini नोजोर बोनानै सुबुंनि गेजेराव जोङो सांग्रांथिखौ लाबोनो जोङो नाजादों आरो बेबायदि गोथौ थांखि लानानैनो दिनै जोङो बे फारिलाइखौ जों लानाय जादों। नोंथांमोननि सिगाङाव दिनै जायफ्रा प्ले कार्डखौ लानानै दङ बिथांमोननि बे लिरनायखौ नोंथांमोना मोजाङै जुदि नायनानै बा फरायनानै नायोब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन जोंनि दिनैनि बे प्रग्रामखौ जों मानि थाखाय लानाय जादों। उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ दिनै जों United Forumनिफ्राय गोख्रों नोजोरजों नायदों। उन्दै बैसोआव जुदि हाबा जायोबा जोंनि समाजा माबायदि जालांगोन, जोंनि हारिया माबायदि जालांगोन बेखौ जों नोजोर बोदों। खारन उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला सासे गथ'आ बिमा बिफानि सिङाव थानानै बिमा बिफानिफ्राय सोलोंनांगौखौ दिनै सोलोंजोबालाबानो हथादै दिनै बिमा बिफानि बिफाव लानो थांनायाव, रल लानो थांनायाव दिनै गावसोरनि गथ'फोरखौ बिथांमोना मा नलेज होगोन, मा फोरोंगोन, गावआनो दिनै सोलोंनांगौ बिमा बिफानि सिङाव थानानै, नाथाय बिथांमोना दिनै बिमा बिफानि रल लानायाव दिनै फैबाय थानाय इयुननि समफोराव दिनै जोंनि समाजखौ जों खोमसि नुहोदों। बिनि सायाव जोङो रायजोखौ सांग्रां खालामनो थाखाय United Forumआ जानजि खाफ्रानानै ओंखारदों। दिनै जों नुदों गान्जाजों, ड्राग्सजों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा नस्थ' जालांबाय। जायफ्रा जोंनि भबिष्यतनि इन्जिनियारमोन, जोंनि भबिष्यतनि डक्टरमोन, जायफ्रा जोंनि डिसि जानानै जोंनि हेडक्वार्टारखौ सालायनांगौमोन, डिस्ट्रिक्टखौ सालायनांगौमोन, जाय एसपि आइपिएस अफिसार लानानै जोंखौ दैदेननांगौमोन, बै गथ'फोरा दिनै हायार सेकेन्डारि मोननि सिगांनो गान्जाजों, ड्राग्सजों दिनै नस्थ' जानायखौ नुदों। बेखौ बारग' एनडिबिफ्रा हजम खालामाखै। जों दिनै डिसबेन्ड जाखांबाय, जों एक्स जाबाय, थेवबो दिनै जोङो हारिखौ दानो नागिरनायनि जि सिमां जोंनि मावनो लुबैनाय बे जोबनानै थाङाखै। बेवहाय दिनै जों दिनै उन्दै उन्दै गथ'फोर नस्थ' जानायखौ जों नुदों। जेब्ला जोङो बे हाबाफारिनि थाखाय पारमिसन लादों, उदालगुरि एसपिआ स्पष्टयै बुंदों पुलिसआबो दिनै ड्राग्सखौ हमथाजोबनो हायाखै, गान्जाखौ दिनै हमथाजोबनो हायाखै, नोंथांमोनाबो नाजानांगौ। बेबायदि बाथ्राखौ जोंखौबो बुंनानै हरदों। जोंनि भबिष्यतखौ जोङो दानानै लानांगोन रायजोफोर। रावबो दिनै जोंनि गाज्रि जानायखौ सोरबाया फोसाबनानै होफैनाय नङा। बेवहाय जोंहा दायित्व दङ। जों दिनै गुलि अरनानै समायखेरा लादोंमोन गुबुननि बिखायाव जोङो हारिखौ दालांनो होननानै। दिनै जोङो सिलाइखौ जों दोनथ'बाय, एकर्ड खालामनायनि उनाव जोङो डिसबेन्ड जाबाय। सुबुंखान्थिनि नियमजों दिनै United Forumआ आखुबार दिनै जोंनि ओनसोलनि गेजेराव मानसिनि मोजांनि थाखाय, हारि जौगानायनि थाखाय दिनै खामानि मावनो जानजि खाफ्रादों आरो बिनिनो दिनै मोनसे फारिलाइखौ जोङो दिनै बेखेवदों। जोंहा हान्जा सुरनाय मोनसे थांखि दङमोन, नाथाय माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय दिनै जोङो हान्जाखौ सुरनो जाथ'नाय नंलिया। नाथाय बावैसो समनि उनावनो जोङो हान्जाखौ जों सुरगोन आरो जोंनि जि थांखिफोर, गोग्गो समाज दानाय, खौसेथि, बेबायदि गासै थांखिनि सायाव जों फैबाय थानाय समफोराव जोंनिफ्राय दिनै जों अर्गानाइज खालामदों। United Forumनिफ्राय जोङो लाइजाम जि गामिफ्राव मोनहैदों, जि गामिफोरखौ जोङो गेदारिं जानो थाखाय जों खावलायदों। अन्नानै रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे हेफाजाब होगोन आरो जोंनि बे समयसाफोरखौ फोजोबना लानायाव बयबो दिनै बाहागो लानांगौ। जों समाजाव नुदों सासे बिमा आरो बिफाया दिनै गावनि गथ'खौ कन्ट्रल खालामनो हानाय अबस्थायाव दिनै गैया। अब्ला दिनै समाज मोनसेया बेखौ नाजानांगोन। समाजखौबो नायदों जोङो, समाज मोनसेयाबो दिनै फोसाबनो हानाय अबस्थायाव गैया। उन्दै उन्दै गथ'फोर जायफोरा 13, 14, 15 बोसोर बयसनि गथ'फोर गान्जाजों, ड्राग्सजों नस्थ' जाबाय, बिथांमोनखौ दिनै लासिं बेफोरबायदि गिदिर गिदिर सुबुं थानाय मोनसे समाज थानाय समाजफोरा दिनै फोसाबनो हायाखै। माहाबा जोंहा गोरोन्थि जालांदों। बे गोरोन्थिफोरनि सायाव दिनै जोङो सावरायनो गामि थांनानै रायजोनि गेजेराव सावरायनानै जोंनि नस्थ' जानाय भबिष्यतखौ, जोंनि खोमसि भबिष्यतखौ दिनै जोङो United Forumआ सोरां खालामनो नाजादों। बेबायदि गेदेरथार थांखि लानानै दिनै United Forum of Action Dibbiniआ दिनै जोङो खामानि मावनो नागिरदों। जों नुदों दिनै आसामाव हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि नाजानायाव चाइल्ड मेरेजखौ दिनै बन्द' खालामदों। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ दिनै बन्द' खालामदों। बिथांनि बे थांखिखौ जोङो United Forum हिसाबै गोसो गोरबोजों जोङो बरायदों। जोङो थेंक इउ होदों आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। बे उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि भबिष्यतखौ खोमसि खालामदों। बेखौ दिनै फोसाबनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा नाजानायखौ जोङो वेलकाम खालामदों आरो दिनै बेबायदि एखे थांखिजों जों खामानि मावनायाव
जोंहा माखासे टेकनिकेल प्रब्लेम जानानै दङ जायफोरा बे प्रब्लेमखौ प्रब्लेम खालामनानै होदों जोंनि हान्थिनायखौ दिनै बादा खालामदों जों बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों सम दङ दिनै नोंथांमोना लिगेल जोंनो पारमिसनफोरखौ होना होनांगौ आरो जोंनि बे हान्थिनायाव नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होनांगौ जायफोरा जोंखौ एसे बादा खालामना दोनदों अर्थात जों दिनैनि तारिखावनो जों थाबायनो गोनांमोन नाथाय जोंखौ दिनै माखासे उसुबिदानि थाखाय बन्द खालामनायखाय जोङो थाबायनो हायाखै जायफोरा जोंखौ बन्द खालामना दोनदों जोंहा फोथायनाय दङ बिथांमोना गाबोन बा समफोरनि सानाव बे पारमिसनखौ होगोन आरो जोंखौ थाबायनो होगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ स' दिनैनि बे हाबाफारिनि जि बेखेव बिबुंथि बेखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।